2024 नि within the month of डिसेम्बरनि गेजेरावहाय रन्जन दैमारी सारखौ भारतनि नखर बिफाननि सेक्रेटारि हम सेक्रेटारि बिथाङा बख'सिगोन। बेनि सोमोन्दै जोबनाय फारसे भिडिअ हैगोन आङो, सावरायहैगोन नोंथांमोनजों। लोगोसे दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनायाव माबादि सहाय होदों बेखौबो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायगोन आरो जोबनायाव नोंथांमोना बेफोरनि सायाव कमेन्ट्सखौ हरबानो जाबाय। स' हेलौ एभ्रिवान, वान सेकेन्ड, वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। अबस्था गाज्रि गाइस, एकदम गोलोमनायानो। आं नाम लाला, कमेन्ट्सआवहाय लिरदों बै समाव रन्जन दैमारी सारखौ जेलाव सोफिननाय समावहाय सोरनि सरखार दंमोन होननानै आंनाव सोंहरदों आरो बे समाव नों बहा एरसोनानै थायामोन। बै समावबो जे बिपिएफआ, थारमानि बिपिएफआनो बै समाव सरखार सालायदोंमोन नालाय हाग्रामा महिलारि सारनि नेतृत्वआव। दा बेवहाय बिपिएफआ 3 मन्थ्रि दंमोन, प्रमेला रानी ब्रह्म, चन्दन ब्रह्म, रिहोन दैमारी। अब्लाबो रन्जन दैमारी बिथां साराहाय जेलाव थांनो गोनां जादों। नों मानो बेखौ बुंनो हायाखै? बुं, साहस दंबा होनदों सासे कमेन्ट्स खालामहरनानै। आंनि भिउवार्स बिथां फंबाय, आदा बा सार जानो हागौ बा मेडाम जानो हागौ, जिखुनु आं सोमोन्दो लाबाय बा लोगो जानो हागौ। दा बुंनायनि साहसखौसो नोंथाङा चेलेन्ज खालामबाय, बेफोरखौलाय मानो बुङा जानो हाया जानांगौ। दा आं बुंनायनि सिगां आं बेखौबो नाम लाला, बेनि कमेन्ट्सखौनो सासे आंनि भिउवार्स बिथाङाबो आदा बा सार जानो हागौ, रिप्लाइ होबाय। आं साननायखौनो सेम टु सेम। बिथाङा ओरै होनदों, जेब्ला रन्जन दैमारी सारखौ जेलाव सोफिननाय जादोंमोन बै समाव सान्थि सुक्ति जायाखैमोन आरो बिथाङा बै समाव सागानगिरिबो नङामोन। दा जारिमिनाव नुफेरै सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव सासे सागानगिरिखौ जेलाव सोनायासो सोंथि होननानै लिरनानै हरदों। आं होननांगौआ बेनो जाबाय। दा नोंथांमोन रायजो राजाफ्राबो मा सानो बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आरो बेजों लोगोसे आं बुंबावनो नागिरदों, दा हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआवनो बिएनसि दानाय जादों आरो रन्जन दैमारी सारखौबो बायहेरायाव दिरुननानै लाबोदोंमोन। नाथाय सिङाव मा जानानै मारै थांफिनखो बेखौ सोरबा नलेज दंबा मोजाङै थरलि पइन्ट टु पइन्ट खिथाहरबानो जाबाय। बे क्लियार। दा नैबे मोनसे खोथाखौबो आङो बुंनो सानदों। आंनि बिटिआर होननाय लोगो लोगो आगान होफैयाखै, मानोना बियो मोनसे जारिमिनाव जाफेरै सुक्ति। दा दिनै बिटिआरखौ लानानै माखासे लिडारफ्रा आगान सुरदों, जौगाहोनो नाजादों, दफाखौ मावफुंनो नाजादों। बेवहाय हाग्रामा महिलारि सारा बा खौसेथियाबो बिटिआरनि एग्रिमेन्टनि जेनाखि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय खौसेथियाबो हांख्रायदों। दा बेवहाय हाग्रामा महिलारि सारा बेसेबां आवगायबोगोन बेखौ नोंथांमोना मा सानो? दा दिनै नुनो मोनदों रन्जन दैमारी सारखौ उइदिन द मान्थ अफ डिसेम्बर इन द इयार अफ 2024 एपार्ट फ्रम द हम सेक्रेटारि बिथाङा रिलिज खालामनायनि खोथा, केसखौ रायलायनायनि खोथा, बाङाइ खालामनायनि खोथा, एनआइएफोरखौ एक्सग्रेसिया फैसा होनायनि खोथा, बिथांमोननाव सामन लेटार फैनायनि खोथा, नागिरनाय बायदिसिना नागिरनाय बिथांमोनखौ दासिमबो बेफोर गुथाय बुस्थुफोरखौ लानानै आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिपेन बर' सारनि नेतृत्वआव नखर बिफाननि सेक्रेटारि हम सेक्रेटारिजों सावरायदों। बुस्थुआ रिजाल्टआ पजिटिभआव फैयोबाथ' जोबोद मोजां। दैमारी सारखौ फ्राय लासैनो जुदि उदां अख्राङाव लाबोनो हायोबा जोबोद गोजोनथाव। बयबो गोजोननाय दं, रायजो राजाफ्राबो। आरो आं सेलुट खालामगोन दिपेन बर' सारखौबो। मावनानै देखाय सार, थांनानै श' खालामनानै सावरायहैनानै रिजाल्ट जेबो मोनाबा खुनु लाब थाया। फैसा खरस थांनायखौ जेबो साना रायजो राजाफ्रा।
दिल्लीयाव बहाबा रायज्लायहैनो फ्रुटफुल फिथाइ गोनां जानांगौ हरगोन एसे एनै डनेसनखौ नाथाय ओरैनो डेक'रेसन थांनाय समनि बादि सावरायो जेबो फिथाइ थायाबा नायसनजायाबा बे मोनसे बिराद दुखुनांथाव जायो आसा खालामबाय बे बारनि फिथाइया थायगोन होननानै दिपेन बर' सार थायगोन होननानै आसा खालामबाय दा अब्ला बिथाङा मा बुंदों बेखौ नायलांबानो जाबाय नोंथांमोना बिनिफ्राय जोबनायाव कमेन्ट्स हरदो दुलाराय बर' फरायसा आफादा भारतनि नखर बिफाननि सेक्रेटारि हम सेक्रेटारि गबिन मोहन बिथांनि चेयारमेनशिपआव जोङो जथायै भारत सरकार आसाम सरकार आरो लोगोसेनो बिटिआर काउन्सिल गासिबो जों जयै जिरायो आरो बेयाव आसामनि चिफ सेक्रेटारि आरो टीम बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो टीम गासिबो दंजोबमोन दा बेखायनो बे सावरायनायाव जथेस्थ' ओंथि गोनां जादों 45 मिनिटनि टाइम होखानाय दङमोन बर' एकर्डनि सायाव नाथाय 2 घन्टा सावरायदों आरो बे सावरायनायाव गुबैयै बिटिआरनि सिमा बारायनाय गामि सोसननाय सनितपुर बिश्वनाथ बिटिआरनि खोलाहा थानाय गामि इनक्लुजननि बाथ्रा आरो बे इनक्लुजननि गेजेरजों 60टा समस्ति बांहोनांगौ बे बाथ्राखौ सावरायनाय जादों बर' कसारि काउन्सिल गामि नटिफिकेसन खालामनांगौ एसटि हिलनि मर्यादा कार्बि आंलंनि बर' कसारिनो होनांगौ आरो लोगोसेनो फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्टेसन खालामनाय बेजों लोगोसे जोंहा जि आर्टिकल माने 280 डाइरेक्ट फाइनेन्स 125 एमेन्डमेन्ट जोंनि बिटिसि बा बिटिआर काउन्सिलखौ मोर आपग्रेडेसन मोर अट'नमि मोर क्षमता खालामनायनि जि बेयाव क्ल'ज दङ बेखौ फैबाय थानाय पार्लियामेन्ट सेसनाव डिसेम्बरनि पार्लियामेन्ट सेसनाव टेबोल खालामनानै पास खालामनानै बे एमेन्डमेन्टखौ मावफुंनायनि गेजेरजों बिटिआरनि देरसिन जि क्ल'ज दङमोन बेखौ मावफुंनांगौ होननानै जों दाबि दैखांनाय बायदि बिथांमोना मावनायनि थाखाय दिनै थांखि लादों आरो दिनैनि सावरायनाया जथेस्थ' माने गोजोनथाव आरो फिथाइ थायगोन होननानै जों मिजिंथिदों खारन गोदान हम सेक्रेटारि गबिन मोहन बिथाङा जथेस्थ' गावनो टेलिफन खालामनानै गोबां बाथ्राफोरखौ माने गोबां लेभेलाव बेयो डनार मन्त्रालयाव माखासे बाथ्राखौ डिसकास खालामदों जेरै जोंहा बड'फानि मुङाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ बाक्सायाव उदालगुरियाव एनआइटि जानांगौ सेन्टार अफ एक्सेलेन्स दतमायाव क'क्राझाराव जानांगौ आरो बेजों लोगोसे एनडिबिनि जि एक्स ग्रेसिया मोननांगौ मार्टियार परियालनो बे बिथिंखौ जिहेतु बियो लेहेमिया जादों आरो होबावनांगौ दङ रिहेबिलिटेसन पेकेज होनांगौ दङ केस उइद्र' खालामनायनि बेलायाव स्पिड आप खालामनो जों खावलायदों सामन आरो जि वारेन्ट बेखौ बन्द' खालामनांगौ एनआइनि केस जि ट्रायल जाबाय थादों बेखौ बन्द' खालामनांगौ आरो इनफ्रास्ट्राक्चारेल जिखिनि डेभेलपमेन्ट दङमोन बे माखासे बिथिंखौ गोख्रैनो मावफुंनांगौ जोङो बेयाव दाबि दैखांदों मिजिंथिदों बे सावरायनायनि गेजेरजों डिसेम्बर दाननि गेजेराव गोबां माखासे दफाया फिथाइ माने थायगोन आरो जों आसाबादि आरो दिनैनि सावरायनाया जथेस्थ' फ्रुइटफुल होननानै जोङो फोरमायदों आरो भारत सरकारखौ जों दाबि खालामदों आसाम सरकारखौ दाबि खालामदों पलिटिकेल आरो अफिसियेल लेभेलाव गासैबो खामानिखौ गोख्रोङै आरो स्पिडि माने मावोब्ला निस्सय बे एकर्डनि दफाया सम मथे मावफुंजागोन गोजोन्थों So thank you very much for watching. Love you all.